खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुङा जखम। खनले मैदेरनि गाग्लोबनायाव जानांदों जखम। मैया शुक्रबारखालि क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमायाव थानाय उल्थाफानि महेन्द्रपुराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायाव सासे आबादारिया गोब्राब जखम जायो। बे गाग्लोबनायाव महेन्द्रपुर गामिनि बिन'द बसुमतारी मुंनि आबादारिया गोब्राबै जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांखौ क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सुबुं देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नैथि रादाबाव दं Ex.NDFB मुंख्लं नेरसोन ब्रह्म एबा बिनायथावनि मुंख्लं खाम्फा बेखेवदों। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बुंखा गामिनि थागिबि बिफा सुनिल ब्रह्मनि आंगो फिसाज्ला नेरसोन ब्रह्म एबा बिनायथावा आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय दावहा नांबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि 8 दिसेम्बर 2015 मायथाइयाव नेरसोन ब्रह्म एबा बिनायथावा पुलिसनि आखायाव जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव जिउ गोमानाय नेरसोन ब्रह्म एबा बिनायथावनि मुंख्लं खाम्फाखौ मैया बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो गासैबो Ex.NDFB आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैनायजों लोगोसे दुखु फोरमायदों। थामथि रादाबाव दं असमियायाव महजुज मुंनि मैसोनि बुलायनाया रायजोनि गोबां जायगाफोराव मुंदांखा आरो बोसोरफ्रोमबो जानुवारिनि गेजेराव माग बिहु फालिथायनि समाव खुंजायो। नगाव जिल्लानि मरिगाव जिल्लानि आहतगुरियाव एबा आसामनि जायखिजाया गुबुन बाहागोआव माग बिहुनि समाव दोरोङारि मैसो आरो मोसौ बलदनि बुलायनायखौ गनायथि होनो थाखाय गुवारै खान्थि एबा SOP आयदाखौ खान्थियारि गनायथि होनाय गिबि मन्थ्रिया एक्स एबा सिगाङाव टुइटाराव मोनसे पस्टआव बुंदोंमोन। बिथां गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि SOPनि थांखिया बेखौ थि खालामनाय जागोन दि जुनारफोरनि सायाव जेबो गोसो जानानै साजा होनाय एबा अनागारि खालामनाय जाया आरो खुंगिरिफोरजों बिथांमोननि गाहामखौ महजुज फोरबोनि समाव होनाय जादोंमोन, जाय जौथाइ बोसोर गोजाम असमिया हारिमुआरि दोरोंनि मोनसे गोनांथार बाहागो। ब्रैथि रादाबाव दं गुवाहाटीनि दिसपुर ओनसोलाव नुजानाय मोनसे दुखुनांथाव जाथायाव जायगानि सुबुं समाजा सोमावग्लुंदोंमोन जेब्ला सासे 11 बोसोर बैसोनि गथ'साखौ लांखारनो नाजानायनि खौरां मोन्दोंमोन, जायनि जाहोनाव थाबैनो गिबि फोरमायथि रिपर्ट FIR दाखिल खालामनाय जादोंमोन। बे जाथाया आसाम आयेन आफादजों नांजाबनाय सिटी क्रिकेट कचिं सेन्टारनि साखाथियाव जादोंमोन। FIRनि बादिब्ला उन्दै गथ'साया कचिं सेन्टारनि सोरगिदिं सिङाव नेगासिनो दंमोन जेब्ला सासे सुबुङा बिथांनि खाथियाव फैदोंमोन। जाथायफोरनि मोनसे गिख्रंथाव फारियाव गाग्लोबग्राया गोख्रैनो हौवासाखौ गादबना दोनो, नारसिननानै मोनसे नेबाय थानाय गुफुर मारुति भेननि फारसे नारख्लायो, जेराव गुबुन सासे सुबुङा सिगांनिफ्रायनो जिरायना दंमोन। हौवासाखौ गाग्लोबनाय जादोंमोन आरो गारियाव नारसिननाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।